खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 नभेम्बर 2020 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ गोबां गोजोननाय मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो मोजां फिथाइ मोननो हागोन। गियाना बांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। बयजोंबो अनसायजागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनै जायखि खामानि मावा मानो मोजाङैनो मावफुंनो हागोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरजोंबा एना एनि जानानै गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव मोजां नङा। खहा जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। खहा जानो हागौ। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो हेंथा नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि साननायफोरा देबोर नांबाय थागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव जोबोर बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोर दरसि मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरां मोननो हागौ। सोरजोंबा रायखोमा जागोन। रांखावरियाव मोजां। अब्लाबो नाथाय नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोननाय नङा। सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जागोन। देहाया मोजां थानाय नङा। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। सोरबा लोगोआ जेंनायाव खोख्लैगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमाजानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन।
वृश्चिक राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया देबार नांगोन। समाजाव मान मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोखौ सुखुवा बुखुवा आरो उसुखुथु मोनबाय थागोन। गुबुननि बोसोन लानानै खामानिखौ मावोब्ला मावफुंनो गोरलै जागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननाय नङा। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। समाजाव मानहानि जागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सोरबा लोगोजों एना एनि जानांनोबो हागौ। सोरनिबा सायाव खुद्रिगोन आरो रागा जोंगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन आरो गोरोबनो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनै जायखि खामानि मावा मानो खामानिखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बयजोंबो अनसायजागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव गोबां मान मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। बयजोंबो अनजासोगारगोन। गोसोआव मोजां साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हानायाव सोरनिबा हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।